जानो गोनां सुबुं सानखो एबा सेन्सास 2027 मायथाइनि बागै उदाङै सांग्रांथि सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार शहर बागानसालियाव थानाय कक्राझार नोगोर बाथौ थानसालियाव कक्राझार बाथौ ट्रेडिशनेल आरो कालचारेल सेन्टारनि बानजायनायाव दिनै जाय जेखि धोरोमाव थाया मानो बुहुमाव गेरेमसा बर' माहारि महरै सिनायथि होनो एबा हारिनि थामोनथाय आरो रैखाथिनि थाखाय खौसेयै गसंथानो फैगौ जानो गोनां सुबुं सानखो 2027 मायथाइनि बागै उदाङै सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव साननो हनो गोरों बाथौ धोरोमनि सिबियारिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। दिनै जों एक्चुअली नैबे मोनसे गोनांथार सावरायनाय बे हांख्रायगिरिया एक्चुअली नै जोंहा बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारा इनिसिएटिभ लानानै मोनसे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाय जेखि धोरोमावनो थाया मानो जाय जेखि धोरोमखौ सिबिया मानो जाहाथे मोनसे नैबे जोंनि फैबाय थानाय 2027आव जानो गोनां जे सेन्सास बे सेन्सासा मोनसे एकदम बिराद जोंना माने सेन्सिटिभ बेखायनो होनदों जों थारमाने जों मोनसे बे बुहुमाव जोंनि हारिखौ सिनायथि होनोब्ला एबा जोंनि थामोनथाय रैखाथिनि थाखाय जों जुदि जोंखौ बुहुमाव सिनायथि होनो गायसनलांनोब्ला जों खौसेथियै आवगायलांनांगोन आरो खौसेथियै आवगायलांनोब्ला जों खालि जों गाव गावनि खुगाजोंल' होनाबालानो जों मोनसे सरखारनि माखासे मावनो लानाय थांखिफोराव गायसनलांनो हानांगोन। जेरै दा सेन्सास जानो थांगासिनो दं बे सेन्सासनि जे कलम बेयाव जों हारिनि सार्थआव जातिनि सार्थआव जाय जेखि धोरोमाव थाया मानो जों जाहाथे माने बाथौ कलमखौ गायसननानै जों गावनि सिनायथिखौ होलांनो हायो बेखौ जों खावलायनानै बा मिन्थियै मानसिफ्रा मिन्थिथों होननानै दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। आरो बे सांग्रांथि मेलाव खालि बे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार बा दुलाराय बाथौ गौथुमनिल' नङा जों गुदि बाथौ बायदि बायदि मेलेमजिबिफोर नोंथांमोना नुखाबाय जोंनाव MP फैदों कलेजनि प्रिन्सिपालफोर फैदों बेनिफ्राय गोबां इन्टेलेक्सुवेल बर' समाजनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन आफादनिफ्राय फैदों बिथांमोनाबो गाव गावनि बिबुंथिखौ होलांबाय जों खोब गोजोननाय मोनदों। थारैनो जों नैबे सेन्सासाव गावनि जातिखौ सिनायथि होनोब्ला बेबायदि साफ्रोमबो बर' माहारि मोनफ्रोमबो आफादाव थानायफ्रा बिबान लालायनानै जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनानै खारन जों माने बहुद मानसिखौ जों नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव रिलिजियास जे कलम दं बे रिलिजियास कलमाव जोंखौ बाथौआरि होनानै बर' सिनायथि होनोबा जों बाथौआरि होनांगोन बे बाथौआरि होननानै जों सिनायथि होनाय नुनो मोना माखासे मानसिफ्रा आन्दारैनो हिन्दु धोरोम होननानै डाइरेक्ट सोना हरो आरो बाखि दस्रा ख्रिस्टानफोराव थाङाथ' ख्रिस्टानखौनो होखागोन बे न' डाउट अब्लाबो जोंनिफ्राय माने हारिनि खौसेथिनि थाखाय हारिनि सिनायथिनि थाखाय थामोनथायनि थाखाय जाहाथे हायोब्ला बयबो माने बाथौआरि होनानै सिनायथि होनानै देग्लायनि सेन्सासनि कलमाव फर्मनि जे कलम बेयाव फिलआप खालामना हरो बेखौ खावलायनो दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों आरो नुखाबाय जे मेलाथ' फ्राय साक्सेस जानाय बायदिखौनो मोनदों। सेन्सासा नैबे ओरैनो न'खर माबानायखौ जों नै 2027नि थारमाने 2022 मायथाइनिनो आगस्ट दाननिफ्राय जागायगोन होननानै हाउस हल्ड सेन्टार थारमाने न'खौ सानगोन बर' मानसिनि न'खरा मोनबेसे दंमारो बेखौ साननाय हाबाफारियाव मावगोन आरो जे सुबुं सानगोन थारमाने बे न'खराव साबेसे सोद्रोमा दं बेखौ आबुं साननाय हाबाफारिया 2027 मायथाइनि मार्चफोरनिफ्राय जागायगोन होननानै जों मिन्थिनो मोन्दों आरो दा बेबायदि जागायमारोब्ला समा बारा गैला जों जाहाथे सांग्रांथि लाबोनो हायो बयनि गेजेराव माने जोंनि मिथिसार हरनो हायो गामि सिं जाय जेरावखि थाया मानो जे देग्लायनि सेन्सासाव जाहाथे बाथौ होननानै सोनो हानायनि
बे खौरांखौ सोनानै लानांगौ खौरांखौ जाहाथे बयबो मोनो बेखौनो जों खावलायनानै बे ज' मा होनगोन बेखौ मोनसे क'अर्डिनेसन बायदिसो बे मिथिङा दिनै मोनफ्रोमबो आफादखौ लानानै माने बानजायनायाल'सो बाथौ ट्रेडिसनेल कालचारेल सेन्टार क'क्राझारा बानजायो बाखि जों नङा आंथ' बेखायनो होनखाबाय जे जोंथ' रावखौबो फर्सफुलि रावखौबो माने बाथौ लिरथारनांगौ होना खिन्थु बर'नि मोनसे सिनायथि होनोब्ला जोंनाव जिहेथु रावाबो सिनायथि मोनखाबाय ओइथ सिडुलाव हाबखाबाय गाननाय जोमनायाबो दंखायो दाखालिसो जानानै थांबाय जे बागुरुम्बा मोसानानै बुहुमावनो जोंनि जे कालचार हारिमु गाननाय जोमनाय मोसानाय बे हारिमुवा बेरखांबाय एफा गोजौआव थांखानाय हारिया जोंना धोरोमबो दङ खालि सरकारनिल'सो गनायथि मोनाखै बे सरकारनि गनायथि मोननोब्ला जोंनि बे धोरोमनि जे रिलिजियास सेन्सासाव मोनसे लिमिटेसन दं आरो माने एसेबां जानांगौ 5 लाखनिफ्राय 10 लाख बिदि मोनसे जानांगौ जायोब्ला आरो जों नैबे बाथौ लिरनो खावलायनाय खार'ना खालि जों बाथौनि नामखौ गायसननोल' नङा बाथौनि नामखौ गायसननाय जाब्लाबो बेयाव माने गासै बर' मानसिनिनो सार्थ दं बेयाव माने बर' मानसिया थांनाय थैनाय बाथौ धोरोम होनोब्लानो बर'खौ बुजायो बर' आरो बाथौ धोरोम माने मोनसे फैसा थाखानिनो इफाल हिफाल माने मा होनगोन बिदिखौ मोनसे थाखानि जेनेबा फारनैबो माखौ जेरै गारनो हाया बाथौ धोरोम आरो बर' बे मोननैया माने गारलायनो हायि मोनसे माबा बेखायनो जों सिनायथि होनोब्ला जिहेथु सरकारा जों मोनसे सिंनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला माने एसे मोनसे एमाउन्ट जोंनाव बे सुबुं सानखोआ थानांगोन जेराव 5 लाखनिफ्राय गोजौ जानांगोन होननानै मिथिदों बेखायनो जोंना माने हारि धोरोमा जुदि सरकारनि गनायथि मोनोब्ला बे मोनसे हारिया एकदम फुरा पारमानेन्ट सिनायथि जाहैयो नालाय रावा जिहेतु दंखायो जोंनि कालचारा जिहेतु दंखायो बेखायनो बे धोरोमखौबो जों सरकारनि गनायथि मोननो थाखायसो बयखौबो खावलायनानै बेखायनो बर' माहारिनि सार्थनि थाखाय जों जायखि धोरोमाव थाया बिसोर गावबा गाव धोरोमखौ फालिथों जोंहा बुंनांगौ गैया धोरोम फालिनायाव फालिथों खिन्थु हारिनि सार्थआव थामोनथायनि थाखाय सेन्सासखौ गिदिर देखायब्लासो माने सेन्सासाव जोंनि सुबुंनि आसल माबाखौ देखायब्लासो जों माने गनायथि मोनगोन नालाय बेखायनो जों खावलायदोंसो जों माने बर' हारि हिसाबै सिनायथि मोननोब्ला जों बे सुबुं सानखोनि मोनसे मिनिमाम एमाउन्ट दं जाय एमाउन्टआ जों फोथायथाव सुलुंनिफ्राय मोननायब्ला 5 लाखनिफ्राय ओरै बारा जानांगौ बेखायनो जोंनाथ' दा एथ'बां गैथ'वा मानसिया खिन्थु दं जोंना बहुद मानसिया माने गावनि बे धोरोमखौ लिरा मालायनि जेनेबा बहुत मानसिया जों ब्रह्म धोरोमाव सिबिनायफोरखौ होन बिथांमोना डाइरेक्ट बा जोंनि बाथौ धोरोमाव थानाय मानसिफ्राबो डाइरेक्ट हिन्दुआवसो लिरो हिन्दुआव लिरनाय लोगो लोगो खावना बैयाव थाङो खिन्थु जों रायलायो बर' जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैबो जोंना बर'जों धोरोमखौबो बर' फालिग्रा बाथौ फालिग्रा दं बिसोरबो हिन्दु लिरो बिदि मानसिखौसो जों खावलायगोन जे हायोब्ला एबार बाथौ धोरोमखौ लिर आरो ब्रह्मफोरखौबो जों बेखायनो खावलायगोन जे जातिनि सार्थआव नों बाथौ माबाखौ ब्रह्म धोरोमखौ फालिब्लाबो सिबिब्लाबो जातिनि सार्थआव जातिनि सिनायथिनि थाखाय थामोनथायनि थाखाय जाहाथे एबारनि सेन्सासाव बाथौ लिरो बेखौसो जों खावलायनो आरो बेखौनो सांग्रांथि होनो थाखाय नै दिनैनि मेल खालामनाय जादों जों थारमाने नै दा दहाय बुंलांखाबाय जोंना माने एबार एप लेभेलावबो बे सेन्सासा जागोन होननानै जों मिथिबाय एप माने सेल्फ इनुमारेट खालायनो हानाय मोनसे एप हयथ' सरकारा नागारगोन बेखौ जोंनि आसामाव फैथ'वाखै लन्च जाथ'वाखै होननानै अनलाइन सिस्टेम जागोन दा बे जायोब्ला जोंनि मानसिया बे अनलाइन सिस्टेमाव हयथ' साफ्रोमबो रोंगौथि गैया दा जोंबो मिथिजोबा बे एपआव मा थागोन बेखायनो नैबे लन्च जानायनि उनाव जों जेब्ला बुजिनो हायो जों निस्सय नाजागोन दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जा बा गासै बेयाव दिनै फैनाय जाय आफाद बिथांमोनाबो खोथा होबाय जे गावसोरबो बे बाथौनि थाखाय खामानि मावबाय बेखायनो बे एपआव मा दं बोरै खालामनो नांगोन बेखौ जों डिटेल्स मोनोब्ला जों निस्सय गामि जथ' हायो जों बेखौ माने बयखौबो सांग्रांथि लाबोनोबा माबानो जों खामानि मावगोन आरोखि